जोंहा नै दिनै सानडे मर्निंआव नै बिदि भिर जादों माने जोंहा दायो सार्भिस टाइमा जाथ'वाखै 9:30 बाजिनिफ्राय जागोन जोंहा नैबेयाव गोबां मानसिफोरा भिर जानानै दङ बेनिफ्राय नै बिथिं जाहैबाय जोंहा निसिनि जि ट्रेडिशनेल डेन्स दङ दिनै बिथांमोना बेयाव डेन्स पारफरमेन्स खालामगोन आरो बेयावनो दिनै गोबां सोद्रोमाफोरा दिनै गोबां नै भिडिअ लादों बिथांमोनजों नै आङो दिन्थिनो नाजादों नोंथांमोननो नै बिथांमोना बिराद भिडिअ लादों नै जोंहा नै बिथिं निसिनि दे बिथांमोना मा होनना बुङो बिथांमोना NBBCA कैसा लगा अच्छा लगा है ना बहुत अच्छा लगा खुश खुश हो गया ना दिल खुश ना आप लोग का जगह कहाँ अरुणाचल प्रदेश इतना से यहाँ से कितना दूर होता है यहाँ से लगभग 80 अबव किलोमीटर 80 अबव किधर से जाना पड़ता है ये 73 होके अच्छा इधर नीचे जाके उधर लेफ्ट साइड अच्छा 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 बाय बाय करके जाएगा ठीक है आप लोग को मिलके बहुत अच्छा लगा और मेरा ये दूसरा चैनल है पहले भी आप लोग को लिया था हम वो फैमिली बोरो फैमिली ब्लॉग ये दूसरा चैनल है ये जेबी ब्लॉग इसमें भी डालेगा हम आप लोग को मिलके बहुत अच्छा लगा आज हम NBBCA बैप्टिस्ट चर्च अच्छा अच्छा ठीक है मिलेगा जोंथुनिखि नै निसिनि मोसागोन आइजोफोरा नै बिथांमोनाबो दां आच्छा दे माब्रै नांखो फैनानै मोजां नांदों ना आच्छा दे थिग दङ फाइनालि जोंहा गोबां मानसिफोरा नै बिथिं भिर जानानै दङ दासिमबो माने सार्भिस टाइमा जाथ'वाखै नालाय जोंहा 9 बाजिनिफ्रायसो जागोन माने बेनिखायनो दायो मानसिफोरा नै बेयाव माबा दङ आरो ना मोखाङाव रेडि जानानै जोंहा नै सारमोना जोंहा BBCनिफ्राय सफैनो हानाय सारमोना नै बिथांमोनानो नै जोंहा स्केल सारखौ लोगो मोनदों ओमफ्राय सारमोना माब्ला थांगोन आच्छा आच्छा जोंबो दिनैनो थांनोसै बहुद रंजानाय मोनदों आरोना बिदि मानसि फैयोब्ला बिराद इन्टारेस्ट नाङो नै बिथिं नै जोंहा मिदुल सार मोजां ना सार थांनायाथ' दिनैनो दे दे जोंबो दिनैनो थांगोन जोंहा जि जायगायाव NBBCA नि प्रग्रामा जादोंमोन नैबेनो जाबाय जायगाया मा होनो इमानुएल बेप्टिस्ट चार्च नैबेनि कम्पाउन्डआवनो जादों नैबे बिल्डिङा बिथांमोननि बेनिफ्राय आरो जोंहा चार्चआ नै बिथिं दङ साहा नैबे बिथिं दङ आरो चार्चआ ना ओमफ्राय नैबेयो जाहैबाय गेस्ट हाउस नै बिथिं नैबे गेस्ट हाउस जाहैबाय बेनिफ्राय नै बिथिं नै आङो दिन्थिलांनो नाजागोन दिनै हाबाफारिया माबायदि सोलियो आङो नोंथांमोननो दिन्थिगोन जायफोरा मोजां मोनो नायलांबाय थाबानो जाबाय नै बिथांमोननि डेन्सआ नै बिदि जागोन आरोना बिथांमोननि डेन्सआ नै बिदि सार्भिसा आराम्भ जासिगोन दायो नै बाख्नायनाय सिबिनायाव वार्शिपआ प्रेजेन्ट वार्शिपआ जोंहा जागायबाय दायो आङो सिङाव हाबनोसै आङो आरो सिंनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन आरो नायलांबाय थादों एसे दायो जोङो सिङाव हाबनोसै आरो नै जोंहा नै बिदिनो सारखौ लोगो मोनबाय सार मा खबर जोबोद मोजां जिर'आव फैना मोजां नांबाय नुबाय मोजां नांबाय दे थिगानो सार ओमफ्राय माब्ला थांगोन सार ना माब्ला थांगोन सारमोना दे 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 जागोन दे सार जोंबो दिनैनो थांगोन दे थेंक इउ सार गिबियाव नै जागायबाय प्रग्रामा जागायबाय
नै बिथांमोनानो जा दिनै पारफरमेन्स खालामगोन नै बेयाव दायो नै नायना लादो नै सिस्टारमोना जोंहा सार्भिसा जागायसिगोन नै